जानानै खामानि मावदों ओरैनो जों थामसआव दंमोन बे आसाखौथ' जों बुंजोबनो हाया खिन्थु जोङो 5 बोसोराव सानो जों सिमां रायजोआव दंमोन। आं खावलायहरनो लुबैयो प्रमद बर'खौ बाथ्रा बुङालासिनो नोङो खामानि मावनायखौ गोसो हो खिन्थु नोङो फेस्टिभेल खुंनानै बर' जातिनि जौगानायखौ लाबोनो हाया। दा बानायनानै देखायनायसै जोंनि क'क्राझार टाउनखौनो सुइजारलेण्ड बायदि बानायथोंना। खुलुमबाय रायजो राजा नोंथांमोन। भिडिअ'आ पलिटिक्स दे दिनैनिया ओमफ्राय फेरेंगा बसुमतारी EM रन्जित बसुमतारी बेजोंनो थाफाबाय थाग्रा सोद्रोमाफोर जेराव UPPL जोंनो खामानि मावफादोंमोन NDFBनि सोद्रोमाफोर मैयाहाय बिसमुरियाव BPF दोलोआवहाय जयनिं जादों। मानो UPPL सरकाराव थाबाय थानाय खुंथाय गोहोआव थाबाय थानाय खामानि दामानि मोजाङैनो हरनाय दिनै बिथांमोननियावनो आखायावनो पावाराव दङ गासैबो गोसोब्ला गोबां खामानि मावनो हायो। नाथायबा दिनै ex-NDFB लोगोसे फरायसा आफादनि सोद्रोमाफोरा मानो दिनै UPPLनिफ्राय BPFआव हाबैफिननो गोनां जाखो? गासै 27 जननिबो बारा नङा होमबा हाबैदों। मानो हाबैखो जों गोबां साननो गोनां। लोगोसे आरो मोनसेया जाहैबाय दिनै प्रमिला मेडामा प्रमदखौ रावखौ प्रमद बर'नि जाखिनि बाथ्रा बुंनाय बाख्नायोमोन गोसोजों गोसो बाख्नायोमोन मोजांबो मोनोमोन बै समाव। नाथायबा दा पलिटिक्सआव फैनाय लगे लगे बिथांखौ मा बुंनो गोनां जादों? आंनि बुंनाय राव नङा बे प्रमिला मेडामनि माखासे बुंनाय राव। जों मानियोमोन गनायोमोन प्रमद बर'नि माखासे बाथ्रा बुंनायफोरखौ ना बेफोरबायदि बाथ्रा बुंनायखौ जों खोनानो मोन्दों माखासे खौरां बिजोंफोरावहाय गोसारलागासिनो दङ। आरो लोगोसे नैबे मोनसे बाथ्रायासो साननो गोनांसिन जानानै फैदों जे दिनै खुंथायाव दं दिनै जाय रन्जित बसुमतारी बिथांखौ मानो दुखु मोनखो? बिथाङा एसे ओरै सिन्था खालामनाया मोजां साननाया मोजां। आंजोंनो थाफायोमोन बै सोद्रोमाफ्रा आंखौ नागारनानै दिनै मानो BPF दोलोआवहाय मानो जयनिं जाखो? नैबे मोनसे खोथाखौ एसे स्टाडि खालामदै रन्जित बसुमतारी। नोंथाङा हयथ'बा गोबां खामानि मावनानै बावना थास'नोबो हागौ। आरो मोनसे रन्जित बसुमतारीनि थाखाय दुखुनांथावनासिना सान्तिपुर एरियायावहाय बिथांनि मोनसे दाउ फार्म दंमोन ब्रयलार फार्म बेखौ सोर सुबुङा सावना गारदों? आं बेखौ खावलायगोन जे सोरनिबा दाउ फार्म सोरनिबा अमा फार्मनो सोरबा माबा मोनसे फार्म बिदि सावनाय हुदाखौ नागार। बे हुदाया गार बेयो मोजां गियान नङा। सोरबा पलिटिसियान जा नन पलिटिसियानानो जा बेफोरबायदि सावनायखौ जों बर' रायजो राजाफ्रा साबजानाय मोना। आरो गासैबो आबाद मावनानै जाग्रा बै बेक्तिफ्राबो बेफोरबायदि बाथ्राखौ बा बेफोरबायदि सावना गालांनाय बे हुदाखौ मोजां मोना। थ' जों नैबे NDFBनि सोद्रोमाफोर BPFआव हाबनानै मिडियानि सिगाङाव मा फोरमायखो लोगोसे प्रमिला मेडामा मा बाथ्रा बुंखो जों एसे खोनासंनानै लानि। आं UPPLजों दंमोन। UPPL जानानै खामानि मावदों ओरैनो जों थामसआव दंमोन बे आसाखौथ' जों बुंजोबनो हाया खिन्थु जोङो 5 बोसोराव सानो जों सिमां रायजोआव दंमोन। माने जाखिनि खोथा नङा होमबा बे सिमांफोर बादि माने जेबो गैयैयाव जों सिरि मोननाय बायदि मोनदों दा गावखौनो गाव जेखिनि आसा गोदै होदोंमोन बेफोरो गासिबो नंखाय बायदि नुयो मोगथां मुलुगाव फैयोब्ला। जोंहाथ' इसिबां बुंनो खोथाया गैया जेनेबा जों इसिबां गिदिर लिडारनि मानसि नङा सोद्रोमा ग्रास जानाय जोंहा गैया खिन्थु जोंनो जिखिनि आसा होदोंमोन नङा होमबा बेयाव जोंहा जेबो गैयै हिसाबै जों बेखौनो दुखु मोननानै जेनेबा इयुनाव जोंनि थाखाय माबा मोनसे राहा दिहुननो हायो नामा? ex-NDFB हिसाबै खस्थ' मोननाय हिसाबै जों बेखौनो बुंगोन नङा होमबा? जायफोरा खस्थ' मोनबाय नङा होमबा बेफोर भुगिनांनाय मानसिफ्रा दिनैसिम हालाय हाफाय जानानै दं। बेफोरखौ लानानै दुखु मोननानै आंहा रावनिबो सायाव बेबायदि होननांगौ खोथा गैया। गोजौआव मा केपासिटियाव सोलिदों बेखौबो आं नोजोर होहरा खिन्थु जों मोनैनि खेथ्रआव आं बुंदों नङा होमबा लिडारा मा सानदों बेखौ जोंहा बुंनांगौ खोथा गैया। मा पलिटिकेल गेलेदों जोंहा बेखौ बुंनांगौ खोथा गैया। मेनलि जोंहा माने जोंनि जिखिनि मोन्थायफोर बेफोरखौ मोनैयावसो जों
दिनै बिपिएफआव जगदान जाफैदों हिसाबै एक्स एनडिबि हिसाबै जोङो दंमोन 30 जननि एबाबाव दंमोन माने गोनो गोथो जादों दिनैनि गेजेराव माने हथात खरि लानायाव बेयाव कमफ्रम जाजोबैयाव माखासे जों सफैस्लाबासै सिगां समाव बबे पार्टिजों आं इउपिपिएलजों दंमोन इउपिपिएलनि जानानै खामानि मावदों तेलेंगानाजों ट्रान्सआव दंमोन आं खावलायहरनो लुबैयो प्रमद बर'खौ बाथ्रा बुङालासिनो नोङो खामानि मावनायखौ गोसो हो खिन्थु नोङो फेस्टिभेल खुंनानै बर' जातिनि जौगानायखौ लाबोनो हाया बिटिसिखौ नोङो समायना खालामनो हाया नोङो सुइजारलेण्ड खालामनो हाया खुगानि खौरांजों खुगानि बाथ्राजों दा बानायनानै देखायनायसै जोंनि क'क्राझार टाउनखौनो सुइजारलेण्ड बायदि बानायथोंना बानायथों बियो मोनसे दखरसे जायगायाव बानायथोंना कनफिडेन्सआ बयनिफ्राय फैयो जे रायजो राजायानो जेरावबो बे आवाजखौनो दिखांगासिनो दं बिपिएफआ फैफिनगोन हाग्रामा मैलारिखौ जोंनो नांफिनगौ जेरावबो हारसा बर' जेरावबो आं जेबो मिथिथारा बिनि भिजन डकुमेन्टखौ दा बिथाङाथ' बुंगासिनो मोजां बाथ्रा बुङो खिन्थु मोजां बाथ्रा बुंनायनि बिथोराव जेबोखौनो एक्टिभेट जानायखौनो नुवा खालि मिटिंल' खालामनाय नुयो आं मिटिंल' खालामनाय नुयो फेस्टिभेल खालामनाय नुयो फेस्टिभेलखौ जे मानो एथ' खालामनो गोसो आं बेखौ मिथिया माबा मोनसे रहस्य दं बिनि खिथुआव आं बेखौ दिनै नोंथांमोननि सिगाङाव बुंनाय नङा आरोखि दङ बेखौ आं मोनथिगौ बे खिन्थु आं दिनै बुंनाय नङा आरोखि दा बेखायनो आं खावलायहरनो लुबैयो प्रमद बर'खौ बाथ्रा बुङालासिनो नोङो खामानि मावनायखौ गोसो हो खिन्थु नोङो फेस्टिभेल खुंनानै बर' जातिनि जौगानायखौ लाबोनो हाया बिटिसिखौ नोङो समायना खालामनो हाया नोङो सुइजारलेण्ड खालामनो हाया खुगानि खौरांजों खुगानि बाथ्राजों नोङो सुइजारलेण्ड बानायनो हाया दा बानायनानै देखायनायसै जोंनि क'क्राझार टाउनखौनो सुइजारलेण्ड बायदि बानायथोंना बानायथों बियो मोनसे दखरसे जायगायाव बानायथोंना सारा बिटिसिखौ सुइजारलेण्ड खालामनो नागिरदों बे बानायथोंनाय माबा मोनसे बानायनानै देखायथों बेखौनो आङो खावलायहरबाय प्रमद बर'खौ कनफिडेन्सआ बयनिफ्राय फैयो जे रायजो राजायानो जेरावबो बे आवाजखौनो दिखांगासिनो दं बिपिएफआ फैफिनगोन हाग्रामा मैलारिखौ जोंनो नांफिनगौ जेरावबो हारसा बर' जेरावबो फालांगि खालामग्रानो होन जेनेबा जोंना आइजोफ्रा हाथाय बाजार खालामो बयबो हाग्रामाखौ लुबैदों दिनै दा बिथांमोननि सायाव भरसा खालामनानै जोङो आसा खालामनो हायो जे फैगौ बाराव हाग्रामा महिलारियानो सरकारखौ दाफिननो हागोन जोंथ' लुबैबा जायाना रायजो राजानि लुबैनायजोंसो जायोथ' दा जों खालि रायजो राजाजों थानांगौल' आरोखि बिसोरजों प्रत्येक समायावनो जों थानांगौल' होमबानो जोंनि सरकारा फैफिनगोन हिसाब गैया खिन्थु फैनांगौआ 60-70 जनमोन हठात जाबाय जागोन जायानि मादाव माने हठात माने खोथा होबाय जोंना मानगोनां हाग्रामा महिलारिया बे हिसाबै माखासेयाथ' फैनो थाखाय लाहार फाहार खालामनांगोन खायसेया माने गावबा गाव खामानिफ्राव बेस्थ' थाबाय बहाबा थांलाबायबाय बिदियाव माने ज' जानो हायाखिसै बेखायनो दिनै खम जादों आरोखि बिसोरनिफ्राय फैनांगौआ 60-70 जन दंखायो आरोखि आंनो लिस्ट हैदोंमोन लिस्ट हैनायखौबो जागोन जाया नालाय आं लानानै फैलायलायबावासै दा गोदानसो लिस्ट होलायलायनांदों आरोखि बे जायखिजाया बिपिएफ दोलोखौ मोजां मोननाया दिनै लासै बारानिफ्राय बारा जाबोदों रायजो राजायानो लुबैदों बे हिसाबै फैगौ समाव जोंनि बिपिएफआनो सरकार दाफिननो गोहोखौ मोनगोन बे फोथायनाया जोंनाव दङ आरोखि रायजो राजाबो लुबैदों आरो रायजो राजानि जि आबहावा जे बिथांमोननि जि बुंनाय बाथ्रा खुगानि राव बेनिफ्रायनो मोनथिनो मोनो जे बिपिएफआ एखेबारे जबरदस्ति भाबै सरकारखौ खालामनो हागोन बिथांमोना एबसुनिफ्राय बांसिन दं दिनै एबसुनि एबसु वार्कार बिसोरो लिडारफोर माखासे आरो माखासे एक्स एनडिबि दं बिसोरबो फैजोबनो हायाखै दिनै दा जिखि जाया सिम्बलिक भाबै दिनैनो लुबैथारदों हिसाबै दिनै खालामबाय आरोखि फैगौ समाव आरोबाव जाबावगोन